आङो बेखौनो फोरमायगोन जिखिनि बेवहाय सुबुङा बाहागो लाफैबाय जि ट्रेन जार्नियानो जा फ्लाइट जार्नियानो जा बयबो जाहाथे गावबा गावनि जि डिसिप्लिन मेनटेन बेवहाय जोङो बयबो दुलाराय बर'सा आफाद बर' थुनलाइ आफाद बेजों लोगोसे बर' हारिमु आफाद जोङो बयबो गावबा गावनि हान्जाखौ दैदेननो थाखाय बेवहाय दैदेनगिरि सायख'नानै होनाय जादों। ओंखायनो जिहेथु जों बयबो साफा साफा रोंगौथि गोनां सुबुं बेनिखायनो बयबो जि नेम खान्थि बा डिसिप्लिन खान्थिखौ बानायनानै होनाय जादों बयबो मानिलायनानै बे थांनायसिम जाहाथे मोजाङै मोजां जि जोंनि हाबाफारि बेवहाय मोजाङै सहैयो बेजों लोगोसे जि फैफिनगोन बे समावबो बयबो जोंनि जि दैदेनगिरि बिथांमोननि जि नेमखान्थि जि इन्सट्राक्सन होनाय बेखौ बयबो मानिलायनानै जाहाथे ट्रेन दावबायनायाव जाहाथे जेबो उसुबिदा नुजाया बे बाथ्राफोरखौनो लानानै जाहाथे बयबो कनसियास जायो सांग्रां जायो बेखौनो आङो दिनैनि नैबे जि नोंथांमोननि जि रादाबनि गेजेरजों आङो बयनिसिमबो बे बाथ्राखौ आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय जाहाथे बयबो सांग्रां जानानै गावबा गावनि जि जार्नि बेखौ माने लांनायाव बयबो बाहागो लायो। राङापारा 2 ट्रेन आरो गुवाहाटी 1 ट्रेन बे गंनैबो सरासनस्रायै खारगासिनो बिनि अनगायैबो गोबाङा गावसोरनि गोसो बायदि माखासे टिकेट दानबोनानै फैनायखौ नुनो मोनदों। दा दिनै दावबायनाय नोंथांनि जिथु ट्रेनाव गाखोदों बे गाखोनाय जायफोरा दावबायारि बिथांमोननिसिम मा मेसेज मा बुंहरगोन मा होननानै साबायखर बावगोन? आं बेखौनो साबायखर बावगोन जिहेथु बयबो जोंनि जि मोनसे बर' हारिखौ बिश्व दरबाराव दिन्थिनो थाखाय बयबो गोसो खुसियै गावनि जि न'खरनि जि मावनांगौ खामानि बेखौबो दोनथ'नानै बर' हारिखौ जिहेथु मोनसे मोजां लामायाव लांनांगौनि थाखाय बयबो जिहेथु लैहोर लैहोर नैबे गंनै ट्रेनाव दावबायगासिनो दङ। बेजों लोगोसे दिनै माने गावबा गाव गावनि गोसोजोंनो गुबुन ट्रेनावबो फैगासिनो दङ। जोङो गंनै ट्रेनाव खमैबो 3000 मानसिया बेवहाय फैगासिनो दङ। बेजों लोगोसे जि गावबा गावनि जि रां गारनानै जायफोरा आरोबाव बेवहाय बाहागो लानो फैदों गासै जोङो 5000सो सुबुङा बेवहाय बाहागो लागोन आरो बेनिखायनो आङो दिनै नैबे जार्निनि गेजेरजों बयखौबो आङो साबायखर बावनो लुबैदों। मानो होनब्ला जोंनि जि मोनसे हारिमु बा बर' हारिखौ जिहेथु जोङो सिनायथि होनांगोन बेवहाय जि गोसो गुदुं जानानै लैहोर लैहोर ओंखारबोदों बेनि थाखायनो आङो दिनै नैबे जार्निनि गेजेरजों बयखौबो बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन हारिनि जि बाहागो लानाय बिथांमोनखौबो आं रोजा रोजा साबायखर बावहरो। बेखौ आङो थारैनो साबायखर बावगोन। दिनै जोङो मोनब्रै जिहेथु आफादा खौसे जानानै बे हाबाफारिखौ लादों आरो बेनि गुबै बिटिआर सरकारनि जि हेफाजाबाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। ओंखायनो आङो बेखौनो साबायखर बावगोन। मानो होनोब्ला जोङो मोनसे हारिमु बा मोनसे हारिखौ जौगाहोनो गोनां जानांगौब्ला बयबो हारिया खौसेयै थानांगौब्ला बेवहाय धोरोम बासिया लाबासिनो बयबो बाहागो लानाया बियो मोनसे मोजांनि नेरसोन होननानै आङो बुंगोन। आरो बेबायदि जुदि जोंनि मोनसे जि दावगानाय बेखौ जुदि दिन्थिनो गोनां जायोब्ला बेयाव हारि बासिया लाबासिनो बाहागो लाफैनाया बयनिख्रुइबो बाख्नायथाव आरो साबायखर बावनांगौ बा आं गोबां बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो।